खानाय फोसाबजागासिनो फैनो गोनां सर्ट मुभिनि एक्टर जागोना बेंटलाव माबायदि जागोनथाय फोसाबजादों शुटिंनि थाखाय खानायबो जाना फैदों एक्ट्रेसा माबा फसायनाय नङा ना खानायखौ बोजायाबा इउटुबनि ओमफ्राय सर्ट मुभिनि नामा हां नैनि नोंसिनि बेंटलनिनो खेफै मुखिया मा मुखिया खालामदों नामा खानाया सोलावनांगौमोन बेंटलाव बेसेबां ओरैनो खानाय सिननाय आदा 50 थाखा बेलेगावथ' 100 थाखा लायोना नावलै 70 लानांगौ बांसिनानो 80 थाखासो माने एसे दखाना स्टेन्डार्डआव लाजायोब्रा जेबो नङा बेला बेलानाबो 80 थाखासो साबेसे जायो आदा ओरैनो नोंनि दखानाव दिनाव नोंनि मेक्सिमाम जालाबायो बिदिनो 40 30 40 लयसा 30 जाबाय एक्टरसो हांनि माथावरि प्रटिंआलाय बिमानोलाय लाइब्रेरिना फिल्ट्रा मा बे खुंना फिल्ट्रा ini mat ini sudah mulai dabai जोब्बाय खानाय सुनाया जोब्बानो दा जों थांसै आरोखि बोखांबाय